sal belekane lukurok ti yasu sujana sal tini ni sal belekane lukurone khatam khajakai tini belekane lukurone kaisa yasu sujana lukurone sumung obono joto mili ui kebono particular hiya ui tini oba haike boba karna asai sala pala je family tai boba hairok ma tongka buskang sala boba haike tlangjak no takle bisiwo oba haike thamjaka family kusung mari phunuka lukurok no tamu message namusa hambai media rokno puila hambai mario tam himale nang bisingte khlai nai joto focus ba joto prosar khlai mano nang paikle hambai tai lukurong no khaka hamya pharo tai hamjak maya pharo tai oro chini ti tribal welfare minister tongo bonobo hamjak ma ya pharo tai chini TWF ni chini working president bramganang jumani har tai oro chini bramganang je ati jamatia tongo jotono no borong khaka hamya pharo ang abono tini maharajani je achaima sal tini bini simalungo phaikya bini simalungo phaimani kubuino जोंहा गे 184 जन राजा राजत्व चाइ थांमानि हिनि कक्साओ फियाबा सिमालंगो फाइ एक्सट्रा माने आलादा भाबे बखाव वानसुक मानि फायो अरको कुबिना राजानि बाहाय दंगो अरको कुबिना राजानि नगबान मान तामनि हिंकाय बेलायखाय खाखामो तामनि माले बिनि सिमालंगो बेलायखाय नंग्रा खायतरि जाखा अब्रक न नुगुइनाय राजानि कासा 184 जन राजा राजत्व चाइ थांना राज्योसे बं सिमालं अमाहायके तरि जागमानि अब्लायखाय दुखनि क बेलाय खाखामनानि क हायपनो खाखामनानि क करि जिनि राजानि जे बुसुक जे महाराजा प्रदुत विक्रम किशोर बकथां तंख अकथांनो नासिगिनो खाव राखसावि मा तंगता आइके कखा अबसे जों तिनि अरबो महाराजानि जे बर्थडे जों पालाय तंगमानि हिंगांकाय 115 बछर पुरनंखा 115 बछर पुरनंगैनाय 116 याप्रिरि दं जिनि महाराजा वीर विक्रम किशोर मानिक बाहादुर बिनि बुफांखा वीरेंद्र किशोर जिनि महाराजा ताबो जिनि थैथांनाय जों जे पालाय तंगमानि महाराजा वीर विक्रमनि बुफांखाय वीरेंद्र किशोर हंकाय बुमा हंका अरुंधति हंकाय जों अरो जतन नुखा जिनि महाराजा वीरेंद्र किशोर संनि उनका सिमालं दंगो और अन्नान्य तेबो राजा रंनि सिमालं दंगो अ सिमालं फाइन तिनि और बसावि कक्साय तंगमानि बा मुइतु खायनो जे चिनि महाराजा वीर विक्रम किशोर मानिक बाहादुर बिनि आसायमानि साल हंका 1908 तिनिनि साल हंका 19 अगस्त अ सालो ब आसायो थैमानि हंका ब बिनि 39 बछर ब थैका 39 बछर थैमानि ब सामं तांना मुसुं फानो जे खावान सुक माने ब तांमालांलिया थैमानि हंकाय ब बिनि 1947 15 अगस्त 15 मे इको 17 मे नि सारिकनि माने हरनि 8:40 मिनिट बिनि लांमा चखा ताबो हंका जों साइमानो महाराजा वीर विक्रम किशोर मानिक बाहादुर बथुं तंमानि राजाया राजानि बिसिं राजा ब एक्सट्रा राजानि बिसिं राजा ब बिलायखाय वानसुक ना करंकुक बा सियान करंकुक बिति करंकुक ब एडभान्स साइमानो जे तामंनाय अबतै बिनि ब्रेनो दङ ब बेलायखाय बेरायनानि हामजागो बनो आधुनिक रूपकार बहिनो बनो तै कैसे हिनो आर्किटेक्चर बनो अबो बिनि बुमुं दङ ब बिनि बेरायना बेलायखाय हामजागो बिनि बेरायमानि तीनता बेरायमुं दङ कायसा हंका बिनि राज्योआव बेरायो बिनि राज्योआवनो नर्थ दलाय साउथ अब्रंग बेबाक न बेरायो ताई कैसा बेरायमु हंका भारतनि विभिन्न राज्योआव बेरायो ताई कैसा बेरायमु हंका विभिन्न देशआव बेरायो अनेक देशआव बेरायो ब बेरायमानि अब एरें रां फैसा सोबायनानि बेरायमाया ब बेरायमानि हंका फाटारनि जे नायनानि मनेर मतो सोलोंनानि मनेर मतो आबरंनो तुबुइ त्रिपुरा राज्योआव ब खलायनानि बिनि राज्योनो सोनामनानि ब लामा काहां नुगुइनाय ब लामा फुकमारक बा ब नुफायो आरो बाहायके डेभलप बाहायके शिक्षा ब आबनि बागैथ बिनि महाराजा वीर विक्रम कलेज जे खलायलांमानि ब आब्रंनो खलायो शिक्षा रंनो तुइनाय बतेबो महाविद्यालय ब यूनिवर्सिटी खुलुंना मुसुं जागलांमानि अनेक तंगो बनि डॉक्टरनि इंजिनियरनि निनि आरो कृषिनि अमहायके विभाग स्कूल ब खुलुंना मुसुं जागलांमानि
फियाबा ब आफुरो अल्प बयस थैमानि बागै ब खुलुक मालांलिया फियाबा तेबो तंगो ब पाहाड़ अञ्चल ब बेराय फानो निनि नर्थ दलाय साउथ बेराय फानो ब बेराय फुरु सावो केबो जागा फाले मांलाक आबरो बसावो का हुक जावो जों थिक हुक जामाबे जों डेभलपमेन्ट गया नै खेतो खलायनायनि बागै नाय आबरो ब शिक्षारि मारो परिनानि ति शिक्षारि मारो अमा हाय खलाय ब अनेक बिनि वानसुक मानि बेलाय कतर वानसुक मानि बेलाय काहाम बर बिल्डिं सनामनारो फातानि तुइ अब्रो जों नुगो रुद्रसागर हाय तै गसारो निर्महल तांनानि आबो बेलायखे वाना मासिं चाहायसे वानसुगै माया आज जरानि महाराजा बमायके वानसुगै तांखाना ताबु नेट जोक फेक जोक और अजर अवश्य अमहाय जों खलायमाया जागावो अमहाय जरासे खलाय जागिया जागावो बखा आ जरावसे अमहाय खलायलांखा बेलायखे वाना मासिं चाको बाहायके ब्रेन बाय सामुं तांमानि अब जों नुखाचिनि महाराजानो ते महाराजा एडभान्स बेलायखे वानसुगो बुफ्रु थैनायाबो बसायमान दङ ब बिनि सैन्य सामन्त नरिंगै नाय ब लास्ट मिटिं खालायपुरु बसालांका नायदि सैन्य सामन्त प्रजारक आं नरकबाय तिनि सामप्लि हायकेसे बसावै नरकबाय कक साइ दङ अबनो आनि लास्ट मिटिं खाना आं तैसो नरकबाय मिटिं खायदा मानो खायदा माया अब आनि सन्देह दङ फियाबा आं नरकनो खरायनानि मुसुंगो ब आसिका हामजोगो बिनि सिपाय सैन्य रंनो नरक बेलाय माया गोनां खा गोनां अ बरक रक हंकाय चिनि बरक रक हंकाय माया गोनां खा गोनां अ माया गोनां खा गोनां जे नरक बिपटक लायनायसे हिनैनाय पंचतिरपुरी नि बुमुंगैनाय ब रिजार्भ खायख्लांमानि 2060 स्क्वायर माइल जागानो ब कुंदिरि खायख्लां थांका नरक थानचा तंलायदि नरक बुलाय तगलाय तांदि नरक खरक जानो सिनस्रेब कांकाय पाल पालखा आमरि लायदि पाल पालखा खा नांलायदि सेक लायदि नरक पाल पालखाय कक थानचा खलायै नाय गामि कतर खलायदि हिनैनाय कक जारै कक खरायै आप्रनम्ब गलांजाक कुबुनो कुमुय जों ताबुक नुखा जखन चिनि महाराजा लास्ट महाराजा थै थांमानि यागुलो चिनि महारानी कांचन प्रभा देवी भारत बाय माजार एग्रीमेंट भारत बाय माजार एग्रीमेंट उंफ्रु हंकाय और वो जों नुखा बांग्लादेशनि फाइनाय देवान एबी चाटार्जी ब फायनाय और आगिनि राजानि जे कमिटी खाजाक तंमारंनो महाराजा कांचन प्रभा देवी ब प्रेसिडेंट तंमानि प्रेसिडेंट रंनो रिजाखा प्रेसिडेंट रंनो रिमानि परेनाय भारत बाय हा मानि परे हंकाय तो गणतंत्र डेमोक्रेसी थांगा आप्रो तब फानसे आप संविधान तो 1950 से सैजागो हंकाय तो संविधान सियासिनिके बतामखा मुख्यमंत्री हायके बार नाहारिनाय ब चालुगै तंखा अमा हायरक नुखा फियाबा जखन भारत बाय माजार एग्रीमेंट उंफ्रु चिनि महारानी कांचन प्रभा देवी बिनि बोसला किरीट विक्रम किशोर बक बुफा थैफ्रु नाय किरीट विक्रम किशोर चिनि महाराजा प्रदीप किशोर मानिको बहादुरनि बुफा किरीट विक्रम किशोर मानिको बहादुर ब हंकाय ब बाय कनैखाय कबागै काबलायखा बिनि रासबारिओ अमा हायके कबा काबलायखा जे भारत बाय माजार एग्रीमेंट इंमानि बागैनाय बर खाकरि फानो अमहाय मांखा राजा करिनि बागै जों नुखा जखन एबी चाटार्जी देवान इंगैनाय एबी चाटार्जी फायनाय ताम खायका जों आबो मुतु नारंनानिको फायनाय ब ताम खालायका जे उ महाराजा जे कुंदिरि जागा खायकलांमानि 2060 स्क्वायर वर्ग माइल न आपनो ताम खालायका 300 स्क्वायर माइल न रिजार्भ सबाय रिखा बसिमि सबाया अरतेबो आइन छारा कुनु नोटिस छारा खलायनाय प्रथम मुख्यमंत्री अब हंकाय प्रथम मुख्यमंत्री हंकाय 1974 जे एबी चाटार्जी हंकाय 1959 ब रिजार्भ सबायमानि ताबो हंकाय पहिला मुख्यमंत्री हंकाय 1974 जे सुकुमुई सेन मुख्यमंत्री तंफ्रो बब 1760 स्क्वायर माइल न और रिजार्भ न सबाय रिजार्भखा तांगे रिजार्भ सबाय क्या फातानि बरक फरिनार फातानि बरक फाइनाय रंनो जागारिनानि बागै अमाहायके सबाय जाखा गांकाय जोंचिनि राजा जे कक खाति ओय खरायनाय नरले माया गोनां रक फातानि बरक बाय नरक
जागा सेकजागनायसै हिनै नाय जे खाय कलांमानि अमा हायके नाहाय सिजाक बयमार बिलायके खा खामो आबनि बागैन बसाव थानचा तंदि मोखां सिनिया बरर फायनाय नब्रा देखुं फारै तरिदि खरक जानो सेकप्र कांगाय नरक आमरि लायदि हिनै जे कक बिति खलाय कलांमानि जे आबरक ताबु बेबा न नाङै तंबायो बिलायनो खा खामानि बिसिंति फानो जों ताबु बिनि बुसुक महाराजा प्रदुत बिक्रम किशोर मानिक बाहादुर बकथां तंखौ बिनि गोथांनि जरावनो जों जे बिनि कक बिति खलै कलां मारो अ कक रक साक्सेस उंथुन निनाय चिनि जारातिफ्रा सारक उंनि तंनाय रक थानचां उंदि हिन साइकलां मारो नरक थानचां बायदि जे बुबाग्रा कक जार कलांमानि हिनै सानानै मोसं हामबाय।